हेलो फरायसाफोर गोजोन फुंबिलि गासैनिसिमबो गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि बड' सोलोंसालि इउट्युब चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों आरो बे भिडिअ'नो जादों इंराजि रावखान्थिनि बागै बेनि सायाव भिडिअ लेक्चार। स' दिनैनिफ्राय आङो नोंथांमोननि गेजेराव इंलिश ग्रामारनि भिडिअ लेक्चार लाबोबाय थागोन। नैबेयो जाबाय गिबि फार्स्ट डेनि लेक्चार। स' आसा खालामो नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन। थ' बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि। स' दायो गिबियावनो दङ इन्ट्रडाक्सन एबा सिनायथि, माने इंलिश ग्रामारालाय मा एबा रावखान्थियालाय मा। स' ग्रामार एबा रावखान्थिया जाबाय मोनसे नेमखान्थि जायखौ फरायनानै जों बबेबा मोनसे जर'खा रावखौ मोजाङै लिरनो आरो फरायनो हायो। Grammar is the set of rules that govern how words are used and combined to create meaningful sentences in a language. मोनसे रावाव रावखान्थिया जाबाय मोनसे नेमखान्थि होनदों जायखौ जोङो फरायनानै सोदोबफोरखौ माबायदियै मोनसे ओंथि गोनां बाथ्रा लानो थाखाय जोङो दाजाबनाय जायो बा जोङो बाहायनाय जायो। It encompasses various aspects like word, punctuation, verb, tenses, and how words connect, aiming to ensure clarity and coherence in both spoken and written communication. बेहा गोबांथार दालाइसाफोर थायो होनदों, जेरैबायदि word सोदोब, punctuation जेरावहाय जोङो कमा, सेमिकलन बायदिनि बाहायनायफोरखौ जोङो फरायो, verb थाइजा, टेन्सेस बिदिन्दाफोर, आरो जेरैहाय सोदोबफ्रा जोंनि रायलायनाय एबा रिटेन कमिउनिकेशनाव क्लियारिटि लाबोनानै गोरलै खालामो होनदों। जोबथारनाय लाइनाव मा होनदों? इट्स द स्ट्राक्चार एन्ड सिस्टेम अफ ए लेंगुवेज होनदों। बे मोनसे रावनि दाथाय एबा खान्थि होननानै बुंदों। स' जोङो रावखान्थि फरायोब्लासो मोनसे रावखौ गेबेङै रायलायनो एबा लिरनो हागोन। थिग बेबादिनो बर' रावखौबो जोङो मोजाङै रायलायनो आरो फरायनो थाखाय जोङो मा सोलोंग्रोनांगोन? बर' रावखान्थिखौ सोलोंग्रोनांगोन। गिबियावनो जोङो अ आ क ख खौ फरायग्रोनांगोन। इंराजिखौबो जोङो रोंग्रोनो थाखाय गिबियावनो ABCD आरो इंलिश ग्रामारखौ सोलोंग्रोनांगोन। अब्लासो जोङो मोनसे रावखौ गेबेङै लिरनो आरो फरायनो हागोन। दानिया फैदो गुबै आयदायाव। गिबियावनो दङ जोंहा लेटार एबा हांखो। दानिया लेटारालाय मा? फैदो दानिया जों फरायदिनि। जाय सिननि हेफाजाबजों जों लिरनो आरो फरायनो हायो बेखौनो लेटार हांखो बुंनाय जायो होनदों। जेरै जोङो इंराजियाव ABCD एलफाबेटनि हेफाजाबजों जोङो लिरनो एबा फरायनो हायो आरो गुबुन ओंथि फोरमायनो हायो। थिग बेबायदिनो बर' रावखान्थियावबो जोङो अ आ क ख नि हेफाजाबजों जोङो लिरनो एबा फरायनो हायो। थामहिनबा बेफोरो मोनफा हांखो। The English alphabet consists of 26 letters A B C D up to Z होनदों। जोंनि इंलिश एलफाबेटआव गासै मोन 26ता हांखो दङ होनदों। These letters are used to form words and express ideas in the English language. बै हांखोफ्रा सोदोब आरो साननाय हनायफोरखौ फोरमायनो थाखाय बाहायनाय जायो होनदों। लेटार्सखौ जोङो मोननै बाहागोआव गुबैयै राननाय जायो, नाथाय जोंहा मोनसे सेमि भावेल थाबावो। बेखौ एसे उनाव नोंथांमोननो बुजायगासिनो दङ। दानिया गिबियावनो नाय जोंहा भावेल्स। भावेल्सआलाय मा? दानिया नायदो। The 5 letters that make up vowels are A, E, I, O, and U. इंराजिनि भावेल्सआ गासै मोनबा। बे जाबाय A, E, I, O, and U। भावेल्सआ मा? दानिया जोङो नायदिनि। जाय हांखोखौ गारां बोब्ला गुबुन हांखोनि हेफाजाब लायालासेनो गारां बोनाय जायो बेखौनो गारां हांखो भावेल बुंनाय जायो। अब्ला नोंथांमोना नाय, बै मोनबा A, E, I, O आरो U खौ गारां बोनायाव गुबुन हांखोनि हेफाजाब नांगौ जादों नामा?
निश्चय नाङाखै बेखौ जोङो रावनिबो हेफाजाब लायालासिनो जोङो ए होननानै जों गारां बोनो हायो, इ होननानै जों गारां बोनो हायो, आइ होननानै गारां बोनो हायो, अ होननानै गारां बोनो हायो आरो इउ होननानैबो जोङो गारां बोनो हायो। अके, बेखायनो बेफोर मोनबा हांखोआ जोंनिया भावेल्स एबा गारां हांखो। दानिया नेक्स्टआव फैदो कनसोनेन्ट्स। दा रिमेनिं 19 लेटार्स आर कनसोनेन्ट होनदों। जेरै बी सी डी एफ जी एच जे के एल एम एन पी किउ आर एस टि भि एक्स एन्ड जेड। जोंहा गासै एलफाबेटआव बेसेबां हांखो दंमोन? मोन 22 हांखो दंमोन। बेनिनो मोनबाया भावेल आरो आद्रा मोन 19आ कनसोनेन्ट होनदों। दानिया कनसोनेन्ट्सआलाय मा? माखौ कनसोनेन्ट बुङो? फै जों मिथिनानै लानि। जोंहा गाहायावनो दङ जाय हांखोखौ गारां बोब्ला गुबुन हांखोनि गोनांथि जायो बेखौनो खौरां हांखो कनसोनेन्ट्स बुंनाय जायो। बेनि ओंथिया बेनोदि बेफोर हांखोफोरखौ जोङो हारसिङैनो गारां बोनो हाया। जेरै सासे लेंग्रा मानसिया थाबायनो हाया, थाबायनो थाखाय बिनो गंसे लावथिनि गोनांथि जायो। थिग बेबादिनो बेफोर हांखोफोरखौ गारां बोनो थाखाय जोंनो गुबुन हांखोनि हेफाजाब नांगौ। जेरै बी होननायाव जोंहा मानि हेफाजाब नांगौ जादों? इनि हेफाजाब नांगौ जाफादों, जेराव इया भावेल। सी होननाय लोगो लोगो जोंहा मानि हेफाजाब नांगौ जादों? इनि हेफाजाब नांगौ जादों, जेराव इया भावेल। डी होननायावबो जोंहा इनि हेफाजाब नांगौ जादों। एफ होननायाव जोंहा गिबियावनो मानि हेफाजाब नांगौ जादों? एनि हेफाजाब नांगौ जादों। जी होननायाव जोंहा मानि हेफाजाब नांगौ जादों? इनि हेफाजाब नांगौ जादों। थामहिनबा बेफोर हांखोफोरखौ गारां बोनायाव जोंहा भावेल हांखोनि हेफाजाब लाथारनो नांगोन। बेनिखायनो बेफोर हांखोफोरखौ कनसोनेन्ट्स एबा खौरां हांखो बुंनाय जायो। आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय। दानिया नेक्स्ट पेजआव बारदोनि। आं दहायनो एसे आगोलाव बुंखादोंमोन, जुदियो जों इंराजिनि एलफाबेट्सफोरखौ गाहायै मोननै बाहागोआव भावेल आरो कनसोनेन्टआव राननाय जायो, जोंहा इंराजिनि एलफाबेटखौ आरोबाव मोनसे बाहागोआव राननाय जायो। बेनो जादों सेमि भावेल एबा गेजेर गारां हांखो। बेखौ उजेर गारां हांखोबो बुंनाय जायो। दा मानो सेमि भावेल एबा गेजेर गारां हांखो बुंनाय जायो? फै नायदोनि। इंराजि रावखान्थियाव डाब्लिउ आरो वाइ हांखोखौ गेजेर गारां हांखो बुंनाय जायो मानोना बिसोरो थाथायनि सायाव बिथा खालामनानै भावेल नङाब्ला कनसोनेन्ट बादि खामानि मावो। जेरै डाब्लिउ आरो वाइआ सोदोबनि सिगाङाव जनानै कनसोनेन्ट हिसाबै खामानि मावो। एग्जाम्पल वेट, येस। बेराफारसे डाब्लिउ आरो वाइआ वर्डनि उनाव जिरायनानै भावेल हिसाबै खामानि मावो। जेरै बय, डे। बेखौ बारा कनफिउस जानो नाङा। सिम्पलि जों ओरैबायदि बुजिनो हायो जे डाब्लिउ आरो वाइआ आधा खामानि मावो। माने माब्लाबा बिसोरो सोदोबनि सिगांथाराव जिरायनानै कनसोनेन्ट हिसाबै खामानि मावो आरो माब्लाबा वार्डनि लास्टथाराव जिरायनानै बिसोरो भावेल हिसाबै खामानि मावो। बेनो सिम्पल। आसा खालामो नोंथांमोना बुजिनो हादों। दानिया नेक्स्ट पेजआव बारदोनि। दानिया दङ जोंहा टपिकआ वर्ड्स, सोदोब। बे मोनसे जोबोर इम्पर्टेन्ट टपिक दै। नोंसोरो भिडिअखौ मोजाङै गोसो होनानै नाय। जेरैहाय जोंहा साहा फुदुंनायाव गाइखेर एबा सिनि गैयाब्ला साहाया जोंहा जानाय नङा। थिग बेबायदिनो जोंहा बाथ्रा रायज्लायनायफ्रावबो सोदोब एबा वर्ड्स गैयाब्ला जोंहा बाथ्राया जोंहा आबुं जानाय नङा। अब्ला सोदोबालाय मा? वर्ड्सआलाय मा? फै मिन्थिना लानि। मोनसे, मोननै एबा बेनिख्रुइ बांसिन हांखो ज' जानानै मोनसे गेबें ओंथि फोरमायोब्ला बेखौनो सोदोब वर्ड बुंनाय जायो होनदों। जेरै ए माने जोङो मोनसे, से, गंसे होननाय बायदि बेलायाव जोङो एखौ बाहायो। नेक्स्ट बय, केट, डग, हाउस, कार, तामुलपुर, बाक्सा एटसेट्रा। दा बेवहाय नोजोर हो नोंथांमोना। फार्स्टनि वर्ड सोदोब एआ मोनसेल' लेटारजों दाजादों। बयआ मोनथाम लेटारजों दाजादों। केटआबो मोनथाम लेटारजों दाजादों। डगआबो मोनथाम लेटारजों दाजादों। हाउसआ मोनब्रै लेटारजों दाजादों। कारआ मोनथाम लेटारजों दाजादों।
तामुलपुरा मोनस्नि लेटारजों दाजादों, बाक्साया मोनबा लेटारजों दाजादों। स' वर्ड्स होननाय लोगो लोगो मा सोदोब होनबा जोङो मोनसे मोननै एबा बेनिख्रुइ गोबां जोंहा लेटार ज' जानानै मोनसे गेबें ओंथि फोरमायोब्ला अब्ला बेखौनो सोदोब बुङो होनदों। होमबा बय होननाय लोगो लोगो बेयो मोनसे गेबें ओंथि फोरमायदोंना फोरमायाखै? बेयो हौवासा होननानै गेबें ओंथि फोरमायदों, बेखायनो बेयो सोदोब। केट होनब्ला मावजि होनोब्ला बेयो मोनसे गेबें ओंथि फोरमायदों, मावजिखौ फोरमायदों। डग होनोब्ला डगखौ गेबेङै फोरमायदों। हाउस होनोब्ला न'खौ गेबेङै फोरमायदों। कार होनोब्ला गारिखौ गेबेङै फोरमायदों। तामुलपुर होनोब्ला मोनसे थि जायगाखौ गेबेङै ओंथि फोरमायदों। बेखायनो बेफोरो मा जादों? मोनफा मोनफा सोदोब जादों। नाथाय मोनसे गेबें ओंथि फोरमायाबालानो जानला मेनला हांखो ज' जाब्लानो बेखौ सोदोब वार्ड बुंनाय नङा। जेरै RAC, TUB, TEW, WOC, SUB, NEP etc. बेवहाय जोंहा हांखोआथ' ज' जादों, लेटार्सफोराथ' ज' जादों, नाथाय बियो मोनसे गेबें ओंथि फोरमायाखै, बेखायनो बेफोरो सोदोब नङा। I hope you get my point. So now come to the next topic. बे आयदायानो दिनैनि भिडिअनि जोबथा आयदा एबा टपिक, बेनो जादों सेन्टेन्स, थामहिनबा बाथ्रा। बाथ्रा होननानै बुङोब्ला जोङो बयबो मिथिखायो, जोंनि सानफ्रोमबोनि जिउआव जों बाथ्रानि हेफाजाबै जोंनि गोसोनि साननाय हनायफोरखौ जोङो सासेया गुबुन सासेनो फोरमायलायो। थामहिनबा बेयो मोनसे वे अफ कमिउनिकेसन। दानिया बाथ्रा होननानै बुङोब्ला मा, बेखौ जोङो नायदिनि। मोननै एबा बेनिख्रुइ बांसिन सोदोब ज' जानानै एबा लोगो नांनानै मोनसे गेबें ओंथि फोरमायोब्ला बेखौनो सेन्टेन्स, बाथ्रा बुंनाय जायो। दहाय जों फरायनायाव मोनदोंमोन, वार्डनि बेलायाव मोनसे मोननै एबा बेनिख्रुइ बांसिन हांखो ज' जानानै मोनसे सोदोब सोमजियो। नाथाय मोनसे बाथ्रा जानो थाखाय जोंहा बेवहाय मा जानांगोन? मोननै एबा बेनिख्रुइ बांसिन जोंहा सोदोब ज' जाथारनांगोन, अब्लासो जोंहा मोनसे बाथ्रा जागोन। जेरै आं फुटबल गेलेयो, बेवहाय जोंहा मोनथाम सोदोब दङ। आंआ मोनसे सोदोब, फुटबला मोनसे सोदोब, गेलेया मोनसे सोदोब। I play football. आं थाखो 8आव फरायो। I read in class 8. आइआ मोनसे सोदोब, वर्ड, रिडआबो मोनसे वर्ड, इनआबो मोनसे वर्ड, क्लासआबो मोनसे वर्ड, 8आबो मोनसे वर्ड। थामहिनबा बेहाय गासै मोनबा वर्ड्स लोगो नांनानै मोनसे सेन्टेन्स एबा बाथ्रा जादों। दानिया इंलिशनि डेफिनेसनखौ नायदिनि। A group of words containing a complete sentence is called sentence. माने सेन्टेन्सआ जाबाय वर्ड्सनि मोनसे ग्रुप होनदों, हानजा, जेरावनोखि मोनसे कमप्लिट सेन्स, आबुं ओंथि थायो। आबुं ओंथि गैयाब्लासिनो बियो सेन्टेन्स जानो हाया। नाथाय जानला मेनला सोदोब ज' जाब्लानो गेबें ओंथि फोरमायाब्ला बेखौ सेन्टेन्स बुंनाय नङा होननानै बुंदों। जेरै कुक राइस आइ, बे उल्टां फाल्टां जाना दं बेहाय वार्डआ, बेयाव जेबो ओंथि फोरमायाखै, बेखायनो बे सेन्टेन्स नङा। प्ले फुटबल मी इज बाय, बेयावबो वार्ड्सफ्रा उल्टा फाल्टा जानानै दङ, बेखायनो बेहाय जेबो आबुं ओंथि फोरमायाखै, बेखायनो बे सेन्टेन्स नङा। फ्लाइ बार्ड स्काइ इन दा, बेवहायबो वार्ड्सफ्रा अर्डारलि एरेन्ज खालामनाय गैया, फारियै एरेन्ज खालामनाय गैयैखायनो बेयो मोनसे आबुं ओंथि गैयै सोदोबफोर जानानै दङ आरो बेखायनो बाथ्रा नङा। स' देट्स इट, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना नायनानै मोजां मोनबाय। नायनानै मोजां मोनदोंब्लाबो, गाज्रि मोनदोंब्लाबो, लोगोसे माबाफोर गोरोन्थि दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। बेजों लोगोसेनो भिडिअ'खौ लाइक खालाम, नोंथांमोननि लोगोफोरनोबो शेयार खालाम आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। नोंथांमोनजों फिन थाबैनो गुबुन मोनसे भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों। Let's go.